बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनिसिम आङो बयनिसिमबो गाहाम अनसायनाय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनायजों लोगोसे बयनिसिमबो गोजोननाय लाहरदों। गोजोन्थों। गाबोन आगस्ट दाननि 5 अक्ट'बर आरो गाबोन इउपिपिएल दोलोनि 9थि गायसननाय सान आरो बे सानखौ नोजोर बोनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय बेखौ थि खालामना लानाय जादों। आरो जों बयबो मिथिगौ बिटिआर हालामाव जेब्ला आनरेस्ट मोनसे अबस्था जादोंमोन आरो बे ओनसोलाव रायजो राजाफोरनि मोनथाया जेब्ला खर्ब जायो आरो रायजो राजाफ्रा जेब्ला सांबिधानिक मोनथायखौ लानानै बाथ्रा बुंनो हाया जायो, बे गासैबो परिबेसखौ नायनानै बेहाय मोनसे राजनितिक पार्टिनि दोलोनि जोनोम होनांगौनि गोनांथि जानानै फैदोंमोन। दा बेखौ नोजोर बोनानै 2015 मायथाइनि 9 आगस्टआव दतमानि थुलुंगाफुरियाव इउपिपिएल दोलोखौ गायसननाय जादों आरो गायसनगिरि आफादगिरि हिसाबै आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि मानगोनां इउजि ब्रह्म बिथांखौ आफादगिरि हिसाबै जों मोननो हादोंमोन आरो बिथाङा बै समनि गायसनगिरि आफादगिरि आरो बेखौ जोनोम होनाय लोगो लोगोनो जोंनि हालामनि गासिबो धोरोमनि गासिबो जाति गोष्ठीनि सुबुंफ्रा फैनानै बे दोलोआवहाय बाहागो लाफैदोंमोन आरो बेबादियैनो जोङो इउपिपिएल दोलोखौ मोनसे मोजां परिबेसनि गेजेरजों लाबोनो हादों आरो फैयै फैयै मोनसे समाव मानगोनां आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बे दोलोनि आफादगिरि बिबानखौ लायो आरो लाखांनायनि उनाव जोंनि बिटिसि बिसायख'थियावहाय बाहागो लायो आरो लोगो लोगोनो रायजोफोरनि अनसायनायजों जोंखौ मदद होनायजों बे हालामाव बे दोलोआ सरकार सालायनो थाखाय खाबु मोनो आरो बे खाबुखौनो लानानै आथिखालाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा गावनि निजेनो बे दोलनि आफादगिरि। दा जोंनि ओनसोलाव शान्ति गोजोन आरो खौसेथिखौ गायसनथारनांगौनि सार्थआव मोजांथारै बिथाङा दा सरकारखौ सामलायलांगासिनो दङ। दा जोंनि इउपिपिएल दोलोनि सरकार सालायनायखौ दिनै मोजां मोननानै एबा गाव गावनि राइटखौ दिनै मोननो हानानै गोबां बिभिन्न जाति गोष्ठीनि मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा जोंनि दोलोआव फैनानै बे दोलोखौ राफोदसिन खालामबाय आरो जों मिजिंथिदों बिटिआर हालामाव इउपिपिएल दोलोआ मोनसे राफोद राजनितिक दोल जों गायसननो हाबाय आरो फैबाय थानाय समाव आरोबाव जोंनि इउपिपिएल दोलोआ रायजो राजाफोरनि गासैबो बिथिङै जौगानांगौनि सार्थआव जों खामानि मावगोन। मानो होननानै बुङोब्ला इउपिपिएल दोलोआ बिटिआर हालामाव गोग्लैसोनानै थानाय रायजोफोरखौ बोखांनो थाखाय बिसोरनि मोनथायफोरखौ मोननो थाखाय आरो गासैबो बिथिङाव जौगासारनांगौनि सार्थआव जों बे दोलखौ जोनोम होदों आरो बे दोलआ रायजोफोरनि दल, बेनिखायनो दिनै रायजोफोरखौ आजावनानै लादों आरो बे बिटिआर हालामाव इउपिपिएल दोलोआ सरकार सामलायनाय लोगो लोगो बे ओनसोलाव गोबां जेंनाफ्रा दिनै बेनिफ्राय जायखारलांदों। जे गाज्रि मोनसे थासारि बेबो दिनै गैलिया आरो जोंनि ओनसोलाव जों जे गोजोन हास्थायदोंमोन बे दिनै लासै लासै गोजोननि थासारिया फैफिननो हमबाय। गतिके मिजिंथिदों फैबाय थानाय समाव बे दोलोआ बे ओनसोलाव मोजां परिबेस जों होनो हागोन आरो गाबोन जिहेतुके बेंटलाव बेखौ 9थि गायसननाय सान हिसाबै गाजा गोमजायै जों फालिगोन आरो बे फालिनायाव आं खावलायनो नागिरदों मोनफ्रोमबो हारिसानि जे रायजो राजाफोर बिथांमोन दङ, बिथांमोना बेयाव फैनाय लैहोर बाहागो लाफै। मानो होननानै बुङोब्ला जोंनि दोलोनि सानथौ सानस्रि आरो जोंनि दोलोआ आथिखालाव मा खामानि मावनो लादों, इयुनाव मा मावलांगोन बेखौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोना रोखायै बे जथुम्मानि गेजेरजों फोरमायगोन। गतिके आं मिजिं खालामदों जाय बिथांमोना दिनैसिमहालागैबो जोंनि दोलोनि नीति आदर्शखौ मिथियाखै बिथांमोना फै, बुजिनानै लाफै, खोनासं
आरो जोङो खौसेयैनो बे ओनसोलाव इउपिपिएल दोलोखौ जोङो गोख्रों खालामनानै जोंनि जौगानांगौनि सार्थ'आव जोङो गोजोनखौ मोननांगौनि सार्थ'आव जोङो खौसे खामानि मावनो दा बयखौबो आरोबाव खेबसे खावलायबावबाय गाबोननि गुदि गायसननाय सानाव बयबो लैहोर लैहोरै जाहाथे बाहागो लाफैयो आरो बयनिसिमबो गोसो गोरबोनि खेबसेबाव गोजोननाय गाहाम हामलायथिखौ बावहरबाय गोजोन्थों।